Hai logoफोर गासिखौबो मिनि ग्लां क्रिएशन चेनेलाव बरायनाय जाबाय। नै जों दिनै शुटिं लानो नागिरदों। नोंथांमोना फारि फारि नायलांदो, गासिखौबो दिन्थिलांगोन आङो। जाय बिथांमोना मिनि ग्लां क्रिएशन चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो आरो लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो हाजासे लोगोफोरनो शेयार खालाम। नोंथांमोना फारि फारि देखायलांगोन आं। नै लकेशना लोगोफोर, नोंथांमोना नायलांदोल'। साइस दंखायो नोङो। बाहायनोसो लानो जानो बायदों। दंखायो खाथियाव माइ आंखौ होलायाबाबो जायोलै। मा खालामदों गथ'? बिदा गेदेराबो मेकआप खालामबाय दं नामा जोंहा? बिदा गेदेर मा खालामदों नोंथांमोना? हा? आदा हाथायाबो जें गोबावसो, नोंथांमोना मा खालामनो नागिरदों दा बेयाव? मा खालामनो नागिरदों बाजै? नोंथां नोंथाङाबो दंफैयो इयाव? मेकआप खालामजागोन दं, वेटिं लिस्टआव दं। आदसा नोंथांखौ मेकआप खालामाबो हेन्डसाम नुखायो खोमा? ओरैनोथ' हेन्डसामखा आङो। आदसा नोंथाङाबो भिडिअ लाबाय दं नामा? औ आदा लागासिनो। भिडिअजों भिडिअ सौदावलायबा मा जागोन आरो इयाव क्रास जागोन माथो? बरिया जागोन। आदसा नोंथाङाबो नोंथांनि मा रल दं बेवहाय? साखिग्रोबायना आं। नोंथांनि मा रल दं बेहाय बे शुटिंआव? मिथिथ'वाखै आं दा। मिथिथ'वाखै? घन्टासोनि उनावसो मिथिगोन। मेडामनि मा रल दङ? आदसा नोंथाङाबो दं बेयाव? नांलालै ना? औ बिथां नोंथाङाबो दङ? आदसा मा खालामनो नागिरदों नोंथांमोना बेयाव? मा खालामनो नागिरदों? माबा मोसाग्लांनाय ना मा दंनो? मोसाग्लांनाय माने मा? शुटिं ना मा दंनो? शुटिं, आदसा शुटिं माने गावनाय नामा? मिथिया, गावनायबो जानो हानाय। आदसा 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 आदामोना मा खालामबाय दं? मेसिन बयदों। मेसिन रेडि खालामबाय दं बिथांमोना मेसिनखौ। गावसिगोन जों। शुटिं खालामग्रा मेसिना बेनो, गावग्राया डेन्जार गावो नामा? आदसा नै नोंथां जोंना प्रडिउसार बिथाङा बेनो। खुलुमबाय। करिय'ग्राफार बिथाङा खारबोगौ दासो। रागाबो जोंनो हाया, मानोबो हाया। सोलाबा आं। आदसा नोंथांमोन दं बेयाव? SSB आ? नांगौ खालियाव मा लानो नागिरदोंमोनबा न'? दे पुर्निमा फन खालामनाय। जायाखै आं माबा दख'ना गाननो रोङि गथ' नै। रोंगा आङो। दख'ना गाननो रोङा। बिदिनो आं बिदिनो थांगोन बर' हारिनि। नै आदा बिदा गेदेर। बिदा गेदेरा दंफैयो। आदसा दहायनो लागौमोन आं नोंथांखौ। गिफ्ट ससमा गाननांगौ। आदसा बेखौ बबाव मोनो नोंथाङा? आं बेखौ थांनाय बोसोरनि दुर्गा फुजायाव बायना। आदसा नोंथाङा गाननाय माबायदि नुयो नायनायनि? ओरै लायदा एसे दिगदार होबाय दं। आदसा बरिया बरिया। नोंथांखौ गुमा खनजाग्रा बायदि नुदों, नोंथांखौ गुमा खनजाग्रा। नाराबारि बारि गुमा खनजाग्रा बायदि नुदों। फट'लालै थौलेमोनलै गाब्र'बानो गोथौ खोमादै लाबाय था माबा खालाम मा गोजौसिनमोन मानसियाबो हायसिनबाय। हाय नङामोन माथो।
Betal ka ba? Lihat nengnya pasannya lihat tuh. Này chưa cái khả. Mungkin pemam bro. Udah lên nào. Dengan masa datang kalian pindah lagi. Bintang sih ini kanel. Agak lagi ya kau tua. Muna sumar lagi lu. Kau sakit muna sumar lagi. Udah sadar ha? Udah sadar? Dengan di sana. Angin kita kadang. Aku di sana. Kita. Ori siapa nih? Ori tamu nama. Dah kali ni sih jangan ada leptang ni. Ori tas siapa? Ori tang palai beres. Leptang ah? Ori siapa ini beram? Ori sekilang. Karena aku sangat mulai. Ay, kisah nada ya, kisah kudu. Lalu ikut. Mung dia kamu. Không được được. Này được. Được. Lima, làm được. Nạc lại. Thật rồi. Rồi, đi thật rồi. Kalau được. Rồi, thằng được. Gosla kuku. Coba. Gosla aku nang ada. Gosla kuda sampai gua. Gosla ku. Sampai lang. Wah, naik kurang juga. Oh, ganchen. Foto kalah. Sangat jelas sebenarnya. Nagar lagi mun debat. Kena hue ya. Lady kollu le kol gelo le. Dari kamera ni dah sebenarnya ni. Amal ni tahu ni. Hai. Nah. Halo. Malu sama lagi haram.
Bubai. Apa? Di sini kita mau kalah di sini. Komes. Aduh, Bubai. Lago. Musabu. Kamu siapa? Baru bisa. Apa dia? Kira-kira. Kalau ini. Apa ini Pak? Lalu. Maria, dekat Pak. Ayo. Ya, Kasih dari nak Ina, coba berapa minat? Mun sidang nanggo. Ni hilang deh sedikit. Melos dulu berakam dulu. Semua. Oh. Kelumbai, angsabai, umaraja. Haukunggur, malunya utang muria, emar, baudia orang, tetaron, moy, rasa orang, yakin losi, terus habis dah, moy orang, yakin dia kaya kulit, Mau orang air dulu aku teh. Apa le? Tadi bicara bocor rumah.